बे समाव मोनसे गेदेरथार खौरां बिग ब्रेकिं निउज बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि नीलकान्त गयारीनि गोख्रों ग्राउन्ड एक्शन हाबाफारि। बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि नीलकान्त गयारी बिथांखौ लाइजामनि गेजेरजों हुमखि हरनाय नाब्ला हानजानि सानै उदखारिनि हेंथायै उदालगुरि पुलिस थानायाव एफआइआर होबाय। जि लाइजाम हरदों बि नायथाव आरो एनगला बिथांमोना जि माखासे बेवहाय अजर दैखांदों, जि अजर लाबोदों आरो माखासे सोदोबफ्रा गुरैजोंनो नाथाय बेवहाय सिगिनाय सोदोब बाहायदों, मोनसे थ्रेटेनिं वर्ड्स, थ्रेटेनिं माने सेन्टेन्सेस बेवहाय बाहायदों। बेखायनो दिनैहाय आङो फैनानै जिहेतु बेयो मोनसे सिस्टेमाव गोलैयो बिथांमोननो पुलिस थानायाव बे एफआइआरखौ होनाय जाबाय। साननैसोनि उनावनो बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि नीलकान्त गयारीखौ सोंखारिथि उदां लाइजाम दैथायग्रा बि नायथाव आरो एन गलाया जा न'नि आलासि जानो थांगासिनो दं। उदालगुरि पुलिस थानायाव गसर दिखांनाय जाबाय गोदानै समाजारि बिजोङाव गोसारनाय नाब्ला हानजानि बि नायथाव आरो एन गलानि हेंथायै। थांनाय सोलिफु दाननि 25 फेब्रुआरि खालाराव सोरबा सिनाय मोनै नाब्ला हानजानि मुं लानानै मिरु बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि नीलकान्त गयारीखौ गांसे उदां लाइजामनि गेजेरजों बायदि बायदि अजद होनाय बाथ्राया समाजारि बिजोङाव गोसारनायखौ नुनो मोननाय जादोंमोन। जाय बाथ्राखौ लानानैनो मिरु बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि नीलकान्त गयारीनि मोनसे गोख्रों हानजाया उदालगुरि पुलिस थानायाव बे लाइजामनि बागै आरो बि नायथाव आरो एन गलानि सायाव एफआइआर होनायखौ दिनै नुनो मोननाय जायो। जिहेतु नैबे समाव आङो गोजोन फुंबिलि बयनोबो बावहरदों नोंथांमोननि खौरां बिजोंनि गेजेरजों, आरो लोगोसे जों दायो उदालगुरि जिल्ला बर' थुनलाइ आफादनि गासैबो दैदेनगिरि बिथांमोना बेवहाय दङ आरो जोङो बे समावहाय उदालगुरि पुलिस थाना बेवहाय सौफैदों। जाहोना जाहैबाय जे थांनाय 25 फेब्रुआरि खालारै जि मोनसे लाइजाम आं मोननो हादोंमोन आरो बियो इतिमধ্যे गोबां भाइरेल जालांबाय, गोबां मिडियायाव बे ओंखारलांबाय। नाथाय आं बै समावहाय आपार आसामनि माखासे जि प्रग्राम बेखौ लानानै माने सानथामसो थांनो गोनां जाबाय। बेखायनो आं बेवहाय एफआइआर होनो गोनांब्लाबो फैनो हायाखैमोन। आरो नोंथांमोना मिथिगौ जे जोंनि बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि महरै आंनो जि मोनसे माने नाब्ला हानजानि जानानै जि लाइजाम हरदों बि नायथाव आरो एनगला बिथांमोना जि माखासे बेवहाय अजर दैखांदों, जि अजर लाबोदों आरो माखासे सोदोबफ्रा गुरैजोंनो नाथाय बेवहाय सिगिनाय सोदोब बाहायदों, मोनसे थ्रेटेनिं वर्ड्स, थ्रेटेनिं माने सेन्टेन्सेस बेवहाय बाहायदों। बेखायनो दिनैहाय आङो फैनानै जिहेतु बेयो मोनसे सिस्टेमाव गोलैयो बिथांमोननो पुलिस थानायाव बे एफआइआरखौ होनाय जाबाय आरो बे मानसिखौ नागिरनांगौ। बेवहाय जायफोर सानै मानसिनि मुं होदों बि नायथाव आरो एनगला बिथांमोनखौ नागिरनांगौ। बे बर' थुनलाइ आफादनि मोनसे गोथार मोनसे हारिनि आफाद बियो, बेखौ दाग फुन नागिरदों। दा बेखौ नागिरनांगौ, मानोना जोङो आथिखालाव गोजोन थासारि मोनबाय। जों बे थासारिखौ जों गाज्रि जानायखौ लुबैया। आरो लोगोसे बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि महरै आङो बिथांमोना जि अजद बेवहाय लाबोदों आं दिनै खावलायदों, दिनै नैबे नोंथांमोननि प्रेस मिडियानि गेजेरजों गावनि नुजाथिनायनि गेजेरजों बिथांमोना अपेनलि आंजों चेलेन्ज नांनो फैथों, अपेनलि डिबेट खालामगोन बिथांमोनखौ आं खावलायदों। मानोना गिख' मानसिफ्रा आन्दोआव थाखुमाना खामानि मावो, बिथांमोना निस्सय बिराद गोहो गोलोन्दां, बिराद गिख', माने बिथांमोना माने खुनु साहस गैया। आरो बेखायनो साहस खालामाखै बिथांमोना जे बिथांमोना जि एलिगेसन लाबोदों बे सानै मानसिया, आंहाथ' सन्देह दङ बे सानैना सासे। आं दिनै स्पष्ट बुंदों बे मानसिया सानै नङाबो जानो हागौ, बे मानसिया सासेयानो आरो बेयो सासेयानो सहि मोननै होदों। गासैबो सावगारिखौ जोङो एखेबारे लाबोनो थाखाय नाजागोन। सरकारखौ जोङो दिनै खावलायबाय, गासैबो रायजो राजानि जि कमेन्ट्स फैबाय थादों आरो बेबायदि मानसिफ्रा समाजाव खहा लाबोगोन बे रोखा सावगारि। रैखाथि हान्जानिफ्राय मा खोथा होदों? बिथांमोननो जों एफआइआरखौ होदों आरो आंहा ओरैबायदि मोनसे गोसोआव बोलो दङ, मोनसे साहस दङ, मोनसे फोथायनाय दङ। जिहेतु जों हारिनि थाखाय खामानि मावदों, गिनांगौ जेबो गैया। आं बिथांमोननिफ्राय खुनु मोनसे सिकिउरिटिबो नागिरा, निरापत्तानि नागिरनायनि खोथा फैया। बर' थुनलाइ आफादनि बिबानगिरि जानानै जुदि निरापत्ता लायोब्ला बे मिनिथावनासो जागोन। बेखायनो स्पष्ट खोथा, सोरबा मावदोंब्ला बेयो मेगन गोसा, जोंनि खामानिखौ मेगन सादों।
जाय मानसिया जेबो खामानि मावनो हाया बेबायदि मानसियासो मालायखौ क्रिटिसाइज खालामो जाय मानसिया क्रिटिसाइज खालामजायो बे मानसिया खामानि मावो रोखा रोखा बाथ्रा आफादनि बिराद सिंनि बाथ्राखौ बहाय बुंदों आरो समा खोन्थागोन आं नोंथांमोननो सम फैनाय लोगो लोगो नोंथांमोननो गासैबो बाथ्राखौ खोन्थाजोबगोन गासैबो मिथिजोबगोन जे जोंनि दैदेनगिरिफोरखौ जों जेब्लायबो मान होयो बर' थुनलाइ आफादल' नङा गासैखौबो जों मान होयो जोंनि नैबे आयदानि सायाव XNDB इउनाइटेड फराम बिथांमोना स्पष्ट बुंखाबाय बिथांमोननि रावबो बहाय इनभल्भ गैया आरो दंब्लाबो बिथांमोनाबो नागिरबाय थादों नाथाय आं बुंदों जे थुनलाइ आफादनि सिंनि बाथ्राखौ बहाय बुंनो हादों बे हिसाबै निस्सय सानसे ओंखारगोन नोंथांमोना गासैबो बाथ्राखौ मिथिगोन जोंनिफ्राय नायबिजिरनायनि गेजेरजों मिथिगोन सार जों नुबावदों जिथु नाब्ला हानजा होननानै बुङोब्ला रन्जन फ्राय बागै नाब्ला होननानै बुङोब्ला रन्जन दैमारिखौ मिथिनाय जायो खिन्थु बेयाव नाब्ला हानजा होननानै बिथांमोना खुनु बेबायदि थुनलाइ आफादजों जुरित गैयाबालानो दिनै नोंथांमोनखौ थुनलाइ आफादनि किसुमान बाथ्राफोरखौ बुंदों बेयाव निस्सय नोंथांमोननि बेयाव सोरबाखौ नोंथांनि सायाव माबाफोर डाउटफोर दं नामा थानो हागौ आरो आं दहायनो बुंखादों जे समा फैथों गासैबो नोंथांमोननो खोन्थागोन रायजो राजानो खोन्थागोन जोंनि गेजेराव दायो बिराद सानलायनाय जादों जे सोर मावमारदों सोर हरदों लाइजामखौ उमुगा नामा थुमुगा नामा खिन्थु सम फैब्ला गासैबो मिथिगोन नोंथांमोनखौ नेनो थाखाय खावलायनाय जाबाय आरो बिथांखौ जुदि हमनानै मोनोब्ला बेनि फिनजाथाया माबायदि जारिमिना ओरैबायदि जाय मानसिया मोजां मावो बेखौ जेब्लायबो मोजां होननानै बुङो जाय मानसिया गाज्रि मावो बिनि फिथाइया मोजां जाया बिथाङा बे फिथाइखौ मोनगोन जाथाया जानाय लोगो लोगोनो जिहेतु बिटिआरनि गाहाय बिथाङाबो बेखौ संदाननानै मोनसे खोथा होदोंमोन दा दिनैसिमहालागै नाथाय दिहुननो हायाखै ओरैबो जानो हागौ जिहेतु आं दिनैसो एफआइआर होदों अफिसियेल खामानिया दिनैसो जुरिदों बिथाङा निस्सय माने बिटिआरनि जायनाखि पुलिस बिफाननि गाहाय बिथांखौ बुंहरदों जोंनिफ्राय जेबो इनफरमेसन गैया दिनै जों होबाय बिनि उनाव निस्सय खामानि जागोन चिफ सारा खबर लाहरदों जोबोद बाख्नायथाव बरायथाव गासैबो आफादा खबर लादों खायसे खबर लायाखै बे बिथांमोननि खोथा नाथाय सैथो बाथ्राखौ नोंथांमोना समजों लोगोसे मिथिगोन नेनानै थादों क'क्राझार नोगोरनि आरएनबि लामाजों थांनाय बागानसालि वार्ड नाम्बार 8 आव रायजो राजाफोरनि गोग्गो देहा लाखिनो थाखाय सानजोरां इन्टारप्राइजआ गोदानै जेनेसा वेलनेस प्राइभेट लिमिटेड बेखेवदों बे सानजोरां इन्टारप्राइज आयुर्वेदिक गलायाव मानसिनाव जानाय गेदेर गेदेर बेरामनि मुलिफोरखौ मोननो हागोन किडनिकआव अन्थाइ जानाय आथिं आखाइ जरा जरा सानाय लिभार गाज्रि जालांनाय मोदोमनि माननाय आरो बेनि अनगायैबो बायदि बायदि गेदेर गेदेर बेरामफोरनि मुलिफोरखौ बे सानजोरां इन्टारप्राइजआव लांफैनो हागोन सानजोरां इन्टारप्राइजआव गासै बेरामनि मुलिफोरखौ हलसेल राङावनो लांनो हागोन सानजोरां इन्टारप्राइज बिगोमाया फोरमायबावनाय बायदिब्ला नैबे 9954157149 जानबुं नाम्बारनि गेजेरजों नोंथांनि गोनांथि जानाय मुलिफोरखौ सुलाद लानो हागोन